खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF दोलोनि दिसपुर सोलो यात्रा हाबाफारिया फैयै फैयै बाक्सा जिल्लायाव सफैबाय। बेबायदिनो थांनाय सानखालि BPF दोलोनि बानजायनायाव दिसपुर सोलो यात्रा रेलि हाबाफारियावनो BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लानानै माखासे बाथ्राखौ बुंदों। जों मिथिगौ मानगोनां हाग्रामा महिलारिनि बिसि एबा हिन्जाव सेवलि महिलारिखौ दासान्दि राजखान्थि फोथाराव फैमारसिगोनखौ लानानै गोबां सावरायजानायखौ नुनो मोन्दों। थारैनो फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव बिथांजोआ बिसायख'थि गेलेमारगोन ना बेखौ लानानै हाग्रामा महिलारिया ओरैबायदि फोरमायदों दि आंनि बिसिया बिसायख'थि गेलेनो गोसो गैया। नाथाय क'क्राझार LACआव BTCनि चिफ हाग्रामा महिलारिनि अनजालि बिसि सेवलि महिलारिखौ बिजाथि नागिरना बेनार पस्टार लागायनायखौ नुनो मोननाय जादों। बियाबनि सिङाव थानाय फारियै मालिगाव, जारबारि प्राइमारनि, जर्दानपुर, गोजोनपुरि, सालगुरि, 11 नं मालिगाव बायदि बायदि गामिफ्राव दावबायहैनानै रायजो राजाफोरजों सावरायदों सेवलि महिलारिया। गुबुन फारसेथिं ओनसोलनि सुबुंफोराबो आगुनि MLA एबा मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मखौ बैसो बारा जाबाय होननानै BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि बिसि सेवलि महिलारिखौ बिजाथि महरै नांथारगौ होननानै अजद दिखाङो हेफाजाबगिरिफ्रा। BTC सोरखाराव फिन आरोबाव साथाम EM फारियै महेश्वर बसुमतारी, लकी दास आरो करमेश्वर रयआ समायखिरा लाबाय। BTCनि मावफुं आफादाव साथाम मावफुं सोद्रोमाखौ मैया समायखिरा लाहोयो। मख'जाथावदि 6 मार्च खालारखालि एबा मैया BTC LAनि क'क्राझारनि अडिट'रियामाव खुंफुंनाय मोनसे हाबाफारियाव साथाम MCLAनि थांखि जानायफोरखौ मावफुं सोद्रोमा EM महरै समायखिरा लाहोनायजों लोगोसे BTC मावफुं आफादखौ फेहेरनाय जायो। गोदानै थिसनजानाय EMफोरा जाबाय गरेस्वर ST बियाबनि MCLA महेश्वर बसुमतारी, नाग्रिजुलि ST बियाबनि जानानै लकी दास आरो BPF सोरखारजों सायख'जानाय सोद्रोमा करमेश्वर राय। बिसोरखौ थिसननायजों लोगोसेनो BTC मावफुं आफादनि अनजिमाया बांनानै सा 11 सोद्रोमा जाबाय। मख'नो गोनांदि मैयानि समायखिरा लानाय हाबाफारियाव EM देरहासार बसुमतारी, मुनमुन ब्रह्म, MCLA जुबिराज बसुमतारी, उफ्रा गाहाय नेहाथारि प्रानजित केआर औवारी बिथांमोना हाबाफारियाव नुजाथियो आरो बेनि अनगायैबो BTCनि नेहाथारि आरो गुबुन गुबुन मावख'गिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। सानजा क'क्राझार विधानसभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारिनि बाख्नायथाव हाबा। सरायघाट एक्सप्रेस रेलगारिखौ क'क्राझाराव लाखिहोनो हाबाय। बे समाव गोजोनथाव खौरां एबा गोग्गाथाव बाथ्रा होननानैबो बुंनांगोन। मख'जाथावदि गोबाव समनिफ्रायनो क'क्राझार रेलवे स्टेशनाव माखासे गारिफोरखौ लाखिनांगौ होनना दाबि दैखांनायनि उनाव आगानसे दावगानायखौ नुनो मोन्दों। सरायघाट एक्सप्रेस रेलगारिखौ स्टपेज मोनफुंनो हाबाय। मैया सरायघाट रेलगारिखौ फ्लेग अफ खालामना होदों क'क्राझारनि MLA लरेन्स इस्लारिया। क'क्राझार रेलवे स्टेशनाव गोजान खारथायनि गंनै गोदान रेलखौ लाखिनांगौनि थाखाय गिबि मन्थ्रिखौ खावलायनाय बादिनो गमामायैनो जाफुंसार महर होनो हाबाय MLA लरेन्स इस्लारिया। गोजान जानथायनि बे गंनै रेलगारिया जादों सरायघाट एक्सप्रेस ट्रेन नम्बर 12345 UP, 12346 डाउन आरो कामाख्या कर्मभूमि एक्सप्रेस जाय ट्रेन नम्बर 22511 UP, 22512। बे गंनै रेलगारिखौ मैया क'क्राझार रेलवे स्टेशनाव फ्लेग अफ खालामनानै बेखेवना होदोंमोन MLA लरेन्स इस्लारि बिथाङा। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों बिग ब्रेकिं निउज। बे बाराव इराना गोबां साहसजों आमेरिकाखौ गिख्रंथावै गाग्लोबदों। बे गाग्लोबनायाव आमेरिकानि मोन 9 मिलिटारि बादा आरो गंब्रै दावहारु बिरखं आरो मोनब्रै दावहारु थाग्रा खुलिखौ सिलिंखार खालामदों आरो गोबां रौनियाफोरा जिउ गोमादों। इराननि बेबादि गाग्लोबनायनि उनाव ट्राम्पआ साननो गोनां जादों आरो बिथाङा व्हाइट हाउसआव मोनसे जर'खा इमारजेन्सि मिटिं लानो गोनां जादों। ट्राम्पआ थोंजों सांग्रांथि होनानै बुङो दि आमेरिकानि हाथियारफ्रा बुहुमनि गेजेरावनो बयनिख्रुइबो गिख्रंथावनासिन। इराना बे बाथ्राखौ हमदांनो नांगोन जेब्ला सम दंबावो। आमेरिका हादोरनि हादोरगिरिया बेखौ बुंदोंमोन दि जों इरानाव गोदान दैदेनगिरि सायख'गोन आरो आमेरिका आरो बिनि लोगोआरि हादोरफ्रा इरानखौ रांखान्थियारि महरै गोख्रों खालामनो थाखाय नांगौ आरो गोनां राहा लागोन होननानै बेबादि बुङो। मेघालय रायजोनि धुबुरिया हादोरसा पुलिसा फेग्रा मुवानि हेंथायै अपारेशन खालामनायाव गोबां जाफुंसार जानो हादों।
एन्टि नारकटिक टास्क फोर्स आरो सानजा जयन्तिया हिल जिल्ला पुलिसा हर गेजेराव काछार जिल्लानि सीमा साखाथियाव मोनसे जथाय अपारेशन खालामो आरो गोबां बिबांनि आयेन बेरेखायै फेग्रा मुवाफोरखौ जब्द खालामनो हानायाव जाफुंसार जानो हादों। पुलिसा मिजोरामनिफ्राय फैनाय MZ01M8625 रेजिस्ट्रेशन नम्बरनि टाटा सुमो गारिखौ सिग्रोमो आरो सानै दावबायारिनिफ्राय ड्राग्सखौ बोखांनो हायो। पुलिसनि मोनसे गोजौ थाखोनि सुलुंनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला सासे आइजो दावबायारिनिफ्राय हिर'इनजों बुंफबनाय मोन 19 साबोननि बाक्सुफोरखौ जब्द खालामनाय जादों। साबोननि बाक्सुनिफ्राय गासै 203.7 ग्राम हिर'इन बोखांनो हादों। बेजों लोगोसे पुलिसा गारियाव थानाय गुबुन सासे दावबायारिनि ट्रली बेगनिफ्राय 10.145 किल'ग्राम मेटाम्फेटामिन बोखांनो हायो। जब्द खालामनाय हिर'इन आरो मेटाम्फेटामिननि बेसेना 51 कौटि 13,25,000 रां जागोन होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायथिदों। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला मेघालयआव ड्राग्सनि हेंथायै बेयो बयनिख्रुइबो देरसिन जाफुंसारनाय। टाटा सुमोनि ड्राइभारखौ आरो ड्राग्स फालांगिरि सानैखौबो पुलिसा खायो। कर्नाटक हादोरसाया ससियेल मिडिया बाहायनायखौ होबथादों। गुबैयै 16 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साफोरनि थाखाय ससियेल मिडिया बाहायनायखौ होबथानाय जादों। शुक्रबाराव एबा मैया हादोरसानि गिबि मन्थ्रिया 13 बोसोर बैसो सिंनि उन्दै गथ'साफोरनि थाखाय ससियेल मिडिया बाहायनायखौ होबथागोन होनना फोसावो। बे बिथोनखौ फैगौ दान 3नि गेजेराव लासै लासै मावफुंनाय जागोन। गिबि मन्थ्रि बिथाङा बुङो दि हादोरसा सोरखारा 13 आरो 16 बोसोर बैसो सिंनि गथ'साफोरनि थाखाय बे होबथानायखौ जाबसिननायनि सायाव सानगासिनो दं, नाथाय जोबथा थिरांथाखौ रोंग'साफोरजों सावरायनायनि उनावसो लानाय जागोन। बिधान सभायाव रां बिलनि सायाव सावरायनायाव गिबि मन्थ्रिया गावनि बिबुंथियाव बुङो दि जों थि खालामगोन दि 90 साननि गेजेराव 13 बोसोर बैसो सिंनि उन्दै गथ'साफोरा ससियेल मिडियाखौ बाहायनो मोननाय नङा। शुक्रबाराव कर्नाटक सोरखाराबो बेबादिनो फोसावदोंमोन आरो 16 बोसोर बैसो सिंनि उन्दै गथ'साफोरनि थाखाय ससियेल मिडिया बाहायनायखौ बन्द खालामनायनि उनाव बे सोरखारा बेबादिनो मोनसे आगान लादों। बुहुमनां रांखान्थि फ'रामनि बोसोरारि जथुम्मायाव अन्ध्र प्रदेशनि खारिथि आरो बिरोंदामिन बिफाननि मन्थ्रि एन लकेशआ बिथाङा गथ'साफोरनि ससियेल मिडियानि सोमोन्दै बेबादि बुङो। अख्रां दा स्काइनि बानजायनायाव बुरखां 8.0 थुनफावथाय बादायलायनाय खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। तामुलपुर जिल्लानि सोरजिनि फुंखा बानगुरियाव अख्रां दा स्काइनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारि लानानै बुरखां 8.0 थुनफावथाय बादायलायनाय खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। फैगौ 13, 14 आरो 15 मार्च खालाराव सानथामनि हाबाफारिजों बे थुनफावथाय बादायलायनायखौ खुंफुंनाय जागोन। थुनफावथाय बादायलायनायनि सेथि बान्था महरै 44,444, नैथि बान्था महरै 33,333 आरो थामथि बान्था महरै 22,222 नोगोद रां होनाय जागोन। बेजों लोगोसेनो साबसिन फावखुंगुर, फावखुंग्रि, साबसिन मेकआप महरगिरि बायदिजों लोगोसेनो मोन 12 थाखोआव सायख'नानै बान्था होनाय जागोन होननानै फोरमायथियो। क'क्राझार जिल्लायाव थानाय आइ आफा हटेल आरो रिजर्टआ बिथांमोननि अफिसियेल पार्टनार महरै मदद होफादों होननानै एम अख्रां बिथां एबा एम अख्रां बर'आ मिथिहोयो। समाजारि बिजों एबा फेसबुकनि गेजेरजों बर' सावथुन मुलुगनि माखासे शुटिंआव सेबखांनाय सावगारि एबा भिडिअखौ लानानै माखासे नंखाय अजद गोनां बाथ्रा फोसावनायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जेराव सासे गुबुन हारिनि आइजोआ थांनाय जानुवारि दानावनो गनायजाथावै माखासे बाथ्रा बुंथिनायखौ गोबां सुबुंफ्रा ससियेल मिडियानिफ्राय बोखारनो खावलायदोंमोनब्लाबो बिथांजोआ दासिमबो मानियाखै एबा ससियेल मिडियानिफ्राय बोखाराखै। जेराव बयजोंबो अनसायजानाय जांख्रिथायनि थैसाम सावथुननि नैथि खोन्दोनि माखासे शुटिंआव लानाय एबा हाथियार लानायनि शुटिंआव लानाय सेबखांनाय माखासे सावगारिखौ लानानै अनजालि सरेन मुंनि सासे आइजोआ पस्ट खालामदोंमोन, जेराव बिथांजोआ पस्टआव लिरनानै बुंदोंमोन दि मा खालामगासिनो दं आसाम सोरखारा, उदाङै हाथियार लानायखौ थाबैनो गोख्रों राहा लानांगौ आरो थाबैनो एरेस्ट खालामनांगौ होननानै केपसनाव लिरनानै फोसावनायखौ नुनो मोनदोंमोन, जेराव माखासे सावथुननि सावगारिफोरखौ लानानै फोसावनाय जादोंमोन। जेराव बिथांजोखौ मोजाङै मिथिनाय जायाखैब्लाबो बिथांजोआ धेमाजि जिल्लानि होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय बिथांजोआ मानो बेबादि मोनथिया हसिया बेबादि बाथ्रा बुंखो, मानो बेबादि नंखाय बाथ्रा बुंनानै बेफोरबादि बानसावखो,
आसा खालामो बर' सावथुन मुलुग फारसेनिफ्राय जाहाथे बिथांजोनि सायाव गोख्रों नोजोर होयो, जेराव बिथांजोआ दासिमबो गावनि फेसबुक पस्टनि गेजेरनिफ्राय डिलीट खालामाखै, जेराव बिथांजोनि पस्टआव फावखुंगुर लिंसार बसुमतारी, फावखुंगुर सुखबिर कार्जि आरो फावखुंग्रि फुजि बसुमतारीनि सावगारिखौ होफानायखौ नुनो मोन्दों, जेराव शेयार खालामनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय 29 नभेम्बर 2025 इं अक्ट'खालि मोन 6 हारिनो एसटि होनो नागिरनायनि हेंथायै बिटिसि सेक्रेटारियेटआव फरायसाफोरा बुफाय बुसि खालामनाय जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय गुवाहाटी हाइ कर्टनि बारग' बिजिरगिरि जास्टिस एच.एन. शर्मानि दैदेननायाव वान मेन कमिसनखौ दानानै होबाय। मख'जाथावदि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बारग' बिजिरगिरि एच.एन. शर्मानि दैदेननायाव 29 नभेम्बर 2025 क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल सेक्रेटारियेटआव जानानै थांनाय जाथायनि सायाव 1952 मायथाइनि नायबिजिरनाय आयेननि सिङाव आसाम सोरखारजों दाजानाय बे आय'गा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसा आफादफोरनि सोमावसारनाय आरो बिटिसि सेक्रेटारियेटआव जानानै थांनाय जाथायनि सायाव नायबिजिरगोन। 5 मार्च खालारखालि फोसावनाय पाब्लिक नटिसनि बायदिब्ला आय'गा सेक्रेटारिसिम हेंथा हानजा सुरनाय, अजद होनाय बायदिब्ला सिफायनाय, जर-जुलुम हाबसननाय आरो जाथायनि सायाव बुफाय बुसि खालामनायजों लोगोसे जाथायनि गासै जाथायखौ नायबिजिरगोन। नायबिजिरनायाव जिल्ला खुंथाय, पुलिस आरो बिटिसि बिबानगिरिफोरनि फिननायखौ नायगोन। थासारिखौ सामलायनायाव माबाफोर गोरोन्थि जादों नामा बेखौ सिनायथिगोन आरो रायजोआरि धोन सम्पतिनि खहा जानाय आरो मावख'आरि खामानियाव बेसेबां जेंना सोमजिदोंमोन बेखौ बिजिरगोन। बे आयदाजों सोमोन्दो थानाय सुबुं आफाद आरो सरासनस्रा सुबुंफोरखौ हारसिङै एबा जयै लिरनाय बिबुंथि एबा फोरमायथि गथायनो थाखाय हांख्रायहरनाय जादों। जमा होनायाव आबुं मुं, पस्टेल नं, फन नाम्बार, जुदि जाथायफोरनि गुबै फोरमान दंब्ला आरो हेफाजाबारि फोरमानलाइफोर आरो मख'नाय तथ्यफोरखौ फोरमान खालामनाय मोनसे एफिडेभिट थाफानांगोन। गासैबो थान्दैफोरखौ गावनो गावारि महरै गनायथि जानाय थान्दैनि गेजेरजों एबा रेजिस्टार खालामनाय गुवाहाटीआव थानाय आय'गनि मावख'आव गथायनांगोन। 98थि मुलुगनि अस्कार बान्था होनाय हाबाफारिया बे बोसोरनि 15 मार्च खालाराव जागोन। बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि प्रियंका च'प्रायाबो अस्कार 2026नि थाखाय बान्था सायख'जादों। प्रियंकाजों लोगोसे हलिउडनि स्टारफोर जेरै रबार्ट डाउनी जुनियर आरो ग्वेनिथ पाल्ट्र'आबो अस्कार बान्थाखौ मोनगोन। बे बान्थानि थाखाय सायख'जानायखौ बलिउडनि फावखुंग्रि प्रियंका च'प्राया गावनि इनस्टाग्राम पस्टनि गेजेरजों बे बाथ्राखौ रोखा खालामदों। बेनि सिगांबो प्रियंका च'प्राया 2016 मायथाइनि अस्कार बान्थायाव प्रेजेन्टार महरै सायख'जादोंमोन। बे भारतारि सावथुननि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा दि फिन खेबसेबाव सासे भारतारि फावखुंग्रिया मुलुगनि देरसिन सावथुन बान्थानि जौसाङाव जायगा मोनदों। अस्कार 2026नि थाखाय मुं थिसननायनि आबुं फारिलाइखौ अस्कारनि अफिसियेल वेबसाइटआव नुनो मोनगोन। प्रियंकाया ससियेल मिडियायाव प्रेजेन्टर्स फारिलाइखौ शेयार खालामनानै बे मानगोनां बान्था होनाय हाबाफारियाव बाहागो लानायनि रोखा खालामदों। आमेरिका आरो इजराइलआ इराननि सायाव खालामनाय एयार स्ट्राइकआ 7 सान बारलांबाय, नाथाय दिनैसिमबो इजराइल, आमेरिका आरो इराननि गेजेराव सोमजिनाय गिख्रंथाव दावहाया थाद'नाय गैयाजासे सोलिगासिनो दं, जेराव दिनैसिमबो दावहानि गिख्रंथाव थासारिया सोलिगासिनो दं। खौरां मोनबावनाय बादिब्ला 28 फेब्रुआरि खालारनिफ्राय जागायनाय मिलिटारि अपारेशननि उनाव इरानाव दासिम खमैबो 1230 सुबुंनि जिउ खहा जादों। इराननि खौरां एजेन्सि फर्सनि रिपर्टनि बायदिब्ला राजथावनि तेहराननि खोला-सोनाबाव थानाय फरान नोगोरनि गंनै फरायसालियाव मिसाइलजों आमेरिका आरो इजराइलआ बावैसो सिगाङाव गाग्लोबदोंमोन, जेराव गोबां सुबुंफ्रा जिउ खहा जादोंमोन। बेराफारसेथिं इरानआ गल्फ हादोरफोर आरो इजराइलआव थानाय आमेरिकानि मिलिटारि बिथाफोराव मिसाइल आरो ड्रनजों गाग्लोबनायखौ खालामबाय थादों। बे गाग्लोबनायफोरा इजराइल, UAE, काटार, बाहरीन, कुवेत आरो सौदी आरबखौ नोजोर होनानै खालामनाय जादों। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ बुङो दि बे समाव इराननि आखायाव रैखाथि गोहो गैलिया आरो अख्रां रैखाथि गोहोआबो गैलिया, जेराव बिथाङा आरोबाव बुंबावो दि फारफ्रोमथिंबो खहा जाबाय। इरानखौ ओरैबायदि फोजोबस्रांनाय जादों दि जायखौ सुबुंफ्रा सिगाङाव माब्लाबाबो नुफेराखैमोन एबा सानफेराखैमोन होनना डनाल्ड ट्राम्पआ बुङो। गुबुन फारसेथिं इराननि जौसिन हादोरारि रैखाथि आफादनि नेहाथारि आली लारिजानी बिथाङा बुङो दि इराननि रौनिया हान्जाया आमेरिकानि जायखिजाया ओनसोलाव गाग्लोबनो थाखाय थियारि जाबावबाय होनना रिपर्टआव बिथाङा फोरमायथिदों।
फार्स्टिं बावैसो सिगाङाव इजराइल आरो आमेरिकाया इराननि सायाव भारत लैथोमायाव जागायदों, जेराव इजराइल आरो आमेरिकानि गाग्लोबनाया गोसारनानै सोनाब एसियाखौ साग्लोबनानै भारत लैथोमायावबो सफैदों। गाग्लोबनाया जादोंमोन जेब्ला मोनसे सिरियै आमेरिकानि साबमेरिना भारत लैथोमायाव मोनसे रैखाथि गैयै इराननि दावहारु जाहाजखौ एटेक खालामनानै गोदोहोयो, जेराव सा 80निबो बांसिन सुबुंफोरा जिउ गोमायो होनना रिपर्टआव फोरमायदों आरो सा 100निबो बांसिन सुबुंफोरा गोमानानै दं होनना मिथिहोदों। बे जाथाया आरोबाव गिख्रंथाव महर लाबोदों। जोबथारनायाव रैखाथि हान्जानि नायबिजिरनायनि गेजेरजों कार्बि आंलंनि चकिहलायाव फाइटार जेटनि जाब्रबथाय जानायाव सानै पाइलट सुबुंनि जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैबाय, जेराव ट्रेनिं मिशननि समावनो बृहस्पतिबारनि मोनानि 7:42 रिंगायाव कार्बि आंलंआव जाब्रबथाय जादोंमोन, जेराव सुखोई Su-30 MKI आव थानाय SQN LDR अनुज आरो FLT LT परवेज दुराकारनि जिउ खहा जायो। बृहस्पतिबारनि मोनायाव चकिहला ओनसोलनि निलिप जरहाटनिफ्राय बिरलांदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला मैया मोनाबिलि 7:42 रिंगासोआव रादारजों सोमोन्दो गैयै जानानै बिरखंआ गोमानानै दंमोन। जायगानि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला मोनाबिलि 7 रिंगासोआव खाथिनि हाजोनिफ्राय गोबारै बेफ्रुनाय सोदोब खोनादोंमोन। बे सोदोबा ओरैबादि गोसामोनदि खाथि खालानि गामिफोराव गिखांनाय सोमजिहोदोंमोन। जायगानि थागिबिफोरा फोरमायथिनाय बादिब्ला बेफ्रुनायनि सोदोबा हाजोफ्राव गोमखांदोंमोन आरो गासै ओनसोलखौनो सोमावग्लुंदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला बेफ्रुनाय सोदोबखौ खोनानानै दसे समनि उनाव जायगानि सुबुंफोरा हाजो फारसे उखुन्दै ओंखारनाय नुनो मोन्दोंमोन, नाथाय बे जाथायनि सोमोन्दै जेबो मावख'आरि फोसावथ'नाय जायाखैमोन। नाथाय रैखाथि हान्जानि गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों सानै पाइलटनि जिउ खहा जानाय खौरांखौ मोननो हायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुनगोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।